दिनैहाय मंगलबार खैला मैला बाजार ओमफ्राय नै बोरमा बेदरा बिराद मोजां मोजां दंमोन जोब्बाय आरो नैबे आदा सिथारदों माबसे सिथारखो दिनै मासेल' आदा नांजोबाखौ जाहैबाय बेसेबां केजि बोरमाया 600 थाखा केजि ओमफ्राय नै एसे दंबावो ओमफ्राय दिनैनिफ्राय गैले जाहैबाय नै अमा बेदर बाजारमोन बियो टटेलि बन्द आरोना मासेबो गैला नै नङाब्ला बे बुंजोबो आरोना बेसेबांबा गोलाव न' बियो बुंजोबो दाखालिनो होनखादोंनालाय आङो भिडिअ'आव लाबोखादों बन्दसै आरो फाननो मोनला बेदर अमा बेदरा दा नैरैहाय दाउ मोनगोन लकेल दाउ गोदानायनि दा बयलारफ्राथ' नै होगासिनो दङ ने मोनबाय थाखायो दा बिराद मोजां औ बिलाय ओरैयावबो ना गोरान दङ ओमफ्राय दाउ लकेल दं अमा बेदरा गैला आरो नै बिराद मोजां मोजां बे ना गोराना थारुनजों सलिडसै बियो लकेल खादानाया खुनु माबा नङा आरोखि इयो ना एलेंगासो नै ओरैहाय एभेलेबेल दं ना गोरान ओमफ्राय गोदानायनि लानोब्ला नै ओरैहाय लकेल फुख्रिनि फानफैयो आरो बरफआव दोननायबो दं ओमफ्राय लकेल फुख्रिनिबो दंफैयो What do you say? No. English one होयो No talking, okay? नुबाय था रायलायनानै अस्ट्रेलियानिफ्राय फैदों Thailand. औ मना लाना बिदना गैया दिनै बन्दसै ओमफ्राय मना लाना नाजावबायलाय मोनहैनाय मोसौ मैसो सिथावनोसो हाथाय खालामबाय थोद सिनागोरा आयु जारलालै जों नै ओरैहाय लकेल ना जाहैबाय बियो दाउ लकेला नै एभेलेबेल लाबोदों केजियाव बेसेबां बागि केजियाव बेसेबां लकेला दा मेक्सिमाम 300 थाखा बायना होदो आरो केजियाव 300 अमाया बन्द जाबाय बुंनो हाला दामा बारासिन औ दा माने दाउआ 300 थाखा केजि आरो लकेला नै ओमफ्राय आरो हांसो दं बेसेबां जाहैगोन नैबे जलफि फिथाइखौ जिखिया जा ओंखामाव बा मेनानै बाथोन देना जानांगौ बिराद मोजां ओंखामजों नैबे दुन्दियाखौ होदो सलिडल' आरो बियो ने नों जाया थिगखौनो लाजिखायो इयो जे मबाइलखौ नै बिफाङा न'आव दंखायो इयो बिफाङा न'आव दं सिमला खान्दा मानिखौ उरावफोरनि सिमला खान्दा होनो दा ने आदा सिमला खान्दा होनो दा औ खंहा खंहा राय मेरला नोंहा नेरफारि ना मेरला माने गोथाङैसो जायो आंलायखौहाय गोसोआव ला उरावफोरनि थासुमलिखौहाय सिमला खान्दा होनो आरो ओमफ्राय वार्डार फैलायबायलै बिराद गोबां बानायनांगौसैलाय ओइ प्रकाश जन्डिस टाइफड निम'निया जाल आमी जन्थु सुक्तालय सब उठाया राखिब हा दा आं लानोसैलाय माने जन्डिस टाइफड बेबायदिनो लोमजानाय साजानायनि आरोना आथिं आखाइ रुसिनाय बेबायदिनो ओंखाम जानो हा गुस्थि रांखाय खुगा गोखा गोखा मोननाय खुगा गोदै मोननाय खुदै लाथा लाथा मोदोम साख्रुबनाय जरा जरि सानाय थैया दै जानाय मेगनफ्रा रोमोलांजोबनाय दा आं गोबां मुलि खांनायसैलाय आरो जोंना आफाया होयोमोन नालाय गोदोहाय आफायाथ' थैबाय दा आफानिफ्राय आं सोलोंना लाखिनानै उफाय गैया मानसिफ्रा लांफैयो दा बे हिसाबैनो आङो बानायना हरनांगौ जायो आरो बे गासिबो बिफां लाइफां रोदा रुदुनि गोजा बे बाखालिफोरनिफ्राय लांनानै आरो हाग्रायावहाय गोबां गोथां बिलाइ रोदा बायदिसिना खांनानैहाय साहा बायदि फुदुंनांगौ आरो लोंबायथाय साफा आरोखि दा जोबनो गैयै मानसिफ्रा लांफैयो आं बानायनानै हरनांगौ आरो नै लानोसै आं ओइ फने राख आहियासं हा आं एसे बाजारखौ गिदिंग्रोनोसै फुङावनो फैदों नालाय मानसियानो जाथाराखै दाबो नै मैगंफ्राखौ आजिखालि बिदिखौसो जानांगौ खुनु मेडिसिन गैया बेयावहाय अर्गानिक मैगं दा बेफोरखौ जानांगौ आरो ओरैहाय लकेल मैगं मोनजोबो नै फुरानो नै ओरैहाय लकेल मैगं आरो नै फुरा गोबोर हासारनि नै बियो अर्गानिक मैथाजों ना होनानै जा बरियाथार आरो दुन्दियाफ्राबो बे लकेल गोजा आरो इयो गासिबो लकेल गोजा फानलुआबो लकेल ओरै गासिबो लकेल फानजोबो आरो नै ओरैहाय जोंनि बर'फोर गोजा फानबाय नै ओरैहाय फुरा लाफा बायदिसिना मोनो आरो ओरैहाय लकेल गोजा अर्गानिक गोजा इयो
खुनु मुलि होनाय नङा आरो ओमफ्राय नै बैथिंजाय फुरा मैगं बाजारबाव आरो बे गोजान गोजाननिफ्राय सफैयो आरो मैगंफ्रा सोर सोर माबायदि खेथि खालामो जोंथ' नुबाय थाया मेगनजों खिन्थु आं हले दाख्लैहाय मुला जानानै खर'आव दावखोजोब्बायमोन दै लेबु लोंनानैसो गदों आङो नङाब्ला खर'आ सिन्दां मादांबाल' मोनखाबायमोन साखिनाय लोंलुबावमोन गोखाना गोदै होननानै साखिदोंमोन आं मुलाखौहाय बेयावनो खर'आव दावखोखादों नैबेफोरो गासिबो जोंनि लकेल गोजा आरो ने मादै गोबोरनि ने औ जादो बेफोर गोदै ल'लायसो आरोखि दा लकेलफ्राखौसो बायनानै जानांगौ नै जोंना बिनानाव कबिथाया मा लाखो फिसालानि पार्किंसर खाथा फुनानै गाबनायखाय बेवहाय ए अ नैबो फिसाला दंसै सोंबावदोलै बेबो मैगं बाजार जाहैबाय नै कबिफ्रा नै नायदो से किरिंखि दाहिली oh hili se kiring kita oh utu sen मैगं बाजार जाहैबाय नै बेवहाय खालि आलु गोरलैल' जाखायो नुथुन आलु कि दाम 50 फानोलै आलु गोरलैया नैबे खफि मैगंफ्रा जाबलायनानै दं नै बायथ'ना लाङासै अ जाखायाखैमोन दा अजनाव थगायखाबायमोन ने मैगं बाजार गोजा खिन्थु खैला मैला बाजाराबो बिराद मोजां जासिगोन मानो होनना बुङोब्ला ओरैहाय नै साइडआवहाय फुरा बाउन्डारि जाजोब्बाय आरो ड्रेन होजोबसिगोन नै बिराद गिदिर ड्रेन माने मैलाफोरा फुरा स्र' थांजोबसिगोन आरो नै बेजोंहाय थांजोबसिगोन नङाब्ला बेवहाय अखा हायोब्ला फुरा दैया जमा जायोमोन ओमफ्राय दा ड्रेन होनाय हिसाबैहाय नै बेजों थांसिगोन आरो ड्रेना होनाया मोजां जाबाय कमप्लिट बे माने अल राउन्ड खैला मैला बाजारा ड्रेन जाखाबाय आरो मोजां मोजां सि गुदुं गुदुं नै गोजां बोथोरनि 100 थाखायावनो थान्दा गोजांगानो हागोन ने औ 100 200 बिदिख्लायनि आरो बिराद मोजां मोजां मोनो नै 200 नै खुनु लस गैया माने नों बेखौ मोना खमावनो गैयाब्लाबो 800 बिदि लाखागोन दा बिराद मोजां आरो गाननोहाय आंनि थाखाय सबसे बेस्ट मैगंसोलाय ओमफ्राय नै बियो ना गोरानजों एबा नाथुर गोरानजों बरिया थास' खिलिया दाबायदियाव जानो मोजांथार ओमफ्राय नैबे सामुलादाय एरख'नाय बिराद मोजां बेबो भाजा एवोब्ला सामुलादाय दा ने औ दुलुर दुलुरनो